हेलो फ्रेंड्स फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। दिनै 6 जुलाइ समबार बिदिब्ला दिनैनि गोदान निउज आपडेटफोरनि सायाव गिबियावनो दं जोंहा अनुरानी ब्रह्मआ PhD डिग्री उथ्रिसारनो हाबाय। दा BTCनि सदर सहर क'क्राझारनि सासे लाइमोन हिन्जावसाया शिलंनि नर्थस्टार्न हिल इउनिभार्सिटिनिफ्राय PhD डिग्री उथ्रिसारनानै ओनसोलनि गोग्गाथाव जारिमिन सुजुदों। मख'नो गोनांदि क'क्राझार सहरनि औवाबारि गामिनि थागिबि रुपेन्द्रनाथ ब्रह्म आरो सभारानी ब्रह्मनि फिसाजो अनुरानी ब्रह्मआ शिलं नेहुनिफ्राय पलिटिकेल साइन्सनि बिफाननि इमार्जेन्स एन्ड रल अफ बड' मिडल क्लास इन आसाम टपिकआव रिसार्च खालामनानै डक्टरेट डिग्रीखौ उथ्रिसारनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेनो नै बिथाङानो अनुरानी ब्रह्म। नैथियाव दङ जमुना बर'। बर' बिमानि फिसा जमुना बर' बिथाङा AIBA बक्सिं रेंकिंसआव 54 केजि वुमेन इलिट केटेगरिसनि 5थि मासि सारियाव मासि आवग्रिनो हादों। बेखौ लानानै लरेन्स इस्लारि सारा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों गोजोन हामलायनायखौ बावहरदों। बिथाङा लिरदों, बर' बिमानि फिसा जमुना बर' बिथाङा AIBA बक्सिं वर्ल्ड रेंकिंसआव 54 केजि वुमेन इलिट केटेगरिसनि 5थि सारियाव मासि आवग्रिनो हानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। फैबाय थानाय समफोराव जेब्लायबो साबसिननिफ्राय हामसिन जाफुंसार जानानै बर' हारिजों लोगोसे ओनसोल आरो हादोरनि गोग्गानाय लाबोनो हाथों। बिथाङा बेखौनो बावहरनाय जादों। बेनो दङ बिमानिफ्राय 500 रां मोननानै सासे लाइमोना गावखौनो जिउ फोजोबना लादों। सिक्किमनि गेंटकआव थानाय तेथेंसेनआव सासे 14 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राया 4 जुलाइ खालि लोगोफोरजों जोनोम सान फालिनो थाखाय बिमानिफ्राय 500 रां बिनानै मोनैनि गावखौनो जिउ फोजोबनानै लायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोबाव सम COVID-19 लकडाउन समाव गोबां रांनि जेंनायाव दङमोनब्लाबो गावनि फिसाज्लानो लुबैनाय बायदि होनो हायैनि जाहोनाव बेबायदि जाथाया जादों। लोगोसेनो बे फरायसाया 7 थाखोआव फरायनाय होनना मिथिनो मोननाय जादों। बेनो जोंहा मैयानि कर'ना स्टेटासखौ नायोब्ला जों नुगोन मैया आसामाव 735 कर'ना पजिटिभ मोननाय जादों आरो बे 735नि मादाव 552खौनो गुवाहाटि सिटियावनो मोननाय जादों। दा टटेल केसेस आसामाव दङ 11736, रिकभार दङ 7433, एक्टिभ केसेस दङ 4286, थैनाया जादों सा 14 आरो बेनि उनाव जोंहा मैया मिज'रामाव बांग्रिं मावदोंमोन। मैया हरनि 5:27:37 बांग्रिं मावदोंमोन आरो बे बांग्रिं मावनायनि रेक्टर स्केलआ जादोंमोन 4.6। बेनो दङ बे साननैसोनि गेजेराव हादराव गोबां सुबुं अनजिमानियावनो कर'ना पजिटिभ मोननाय जादों आसामाव आरो सानसेयावनो 1000निफ्रायबो बांसिन मोननाय जादों आसामाव। मैया सरकारनि बिथिंनिफ्राय मोनसे डाटा बुथुमनाय जादों थांनाय 10 साननि गेजेरनि अर्थात 24 जुननिफ्राय लानानै 4 जुलाइनि गेजेरनि मोनसे 10 साननि मोनसे खारि डाटा बुथुमदों। रायजोआव माबोरै कर'ना पजिटिभनि अनजिमाया बांदों बेखौ लानानै आरो 33 जिल्लायाव 10 साननि गेजेराव बेसेबां कर'ना पजिटिभ मोनदों बेनि मोनसे फारिलाइ बानायनाय जादों। आसामनि गासै जिल्लानि 10 साननि थामहिनबा 24 जुननिफ्राय 4 जुलाइनि गेजेरनि कर'ना पजिटिभनि फारिलाइया गाहायाव दङ। कामरुपआव मोनदों, कामरुप मेट्र' कामरुपखौ मोननै बाहागोआव रानदों, कामरुप मेट्र' आरो कामरुप ग्रामीण। कामरुप मेट्र'आव गासै 2741, बाक्सायाव 44, बरपेटायाव 97, बिश्वनाथ 37, बङाइगावआव 55, काछाराव 85, चराइदेवआव 3, चिराङाव 36, दरंआव 110, धेमाजियाव 79, धुबुरीआव 50, डिब्रुगड़आव 52, डिमा हासाव 2, गवालपारायाव 32, गलाघाटआव 213, हाइलाकान्दियाव 56, हुजायाव 42, जरहाटआव 65, कार्बि आंलंआव 13, करिमगन्जआव 108, कामरुपआव 136, क'क्राझाराव 78, लखिमपुराव 33, माजुलियाव 3, मरिगावआव 94, नगावआव 308 आरो नलबारियाव 45, शिबसागराव 3, सनितपुराव 223, खोला सालमारा 13, तिनिसुकियाव 46, उदालगुरियाव 45 आरो खोला कार्बि आंलंआव 3। दिनैनि गोजोन्थों।